मंत्री से काम खाई भिडियो रिया खलाइबा भिडियो बो खलायो ब्लॉक चेयरमैन बो खलायो प्रशांत बो साबो खलायो बा साबो खलायो बा बरंनि काहिनी साबो खलायो र बरक खलायो जनगण बुद्धि से बमान होई जाय जों बुद्धि होइछे नोंगर आराम फेंतला सचनाने लाख जों शास्ति हुआ जोंले मजत से नयसन चिननो मत चिनि जत लुकुनि हांक्रानि बागै जोंगर जों खरनि जनप्रतिनिधि जों त्रिपुरा मथानि जों एमएलए त्रिपुरा मथानि ईएम या जोंगर सारा रामचंद्रगढ़ लुकुनि ईएम सारा त्रिपुरानि जों ईएम आवन बागै जों दिनै जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों चंगै रहका जिन लुकुनि खरंग जों खरं किसाननि जिन अधिकार दङ आवन बागै दिनै थानाय जर गोबां रिपर्ट फायका फेतेबो स्लाइसर साना मते मगा हायजे विलेज कमिटिनि जे चेयरमैन मॉनिटरिंग कमिटी जे चेयरमैन वाइस चेयरमैन चंगने जिनि एडिसनि जे राजतिनो जों चंगागो विलेज कमिटी बा एडिसन राजतिनि विलेज कमिटी नामजागो याबा दिनै बर फान्ड दङ हिनै स्टेट दिनै पावर दङ हिनै बर दिनै जिनि अधिकार बर दिनै बायलो खाय दङ आबर बागै जों इलाका दंया जों रामचंद्रगढ़ लुकुरो जों जत थाजाय खरसावै जिनि दफानि बागै हांग्रानि बागै जों बसना जबा अंखरानि बागै जों जत तियारन जा तै दिनै उंगि हांगाय जों तेबो जबा कत अंखरा बागै जों जत लुकुरो तियार मातनाय जिनि दफा हांग्रानि बागै